खलायनाय बेलाके दुखु बिसय सोंथिनि सिट दयमानिया फाइम बे हिसाबै जों लांथलायनाय 41 अनपिनोनि TW नि बुखाखै जतो या बखलायने फाइमन फजेलते जों TW बिसि लांथलाय जतो याफा तेबो फाइमन फजेल रुपिनि न जों खाबाय खबाय जों लांथलायने ब्लक कमिटिनि बुखाखै लांथलायनाय तेबो खबाय जों लांथलायने लांथलायनाय जों खाबु होबाय तेबो सेन्ट्रेल बडी लांथलायनाय जों बेलाके लांथलायनाय तेबो मानदारि सासे बे सबै TW बुखाखै या खलाय लांथलायनाय जों खाबु होबाय लांथलायनाय लांथलायनाय तेबो दिनैसो लफाय तेबो सिनल डिस्ट्रिक्टनि उनाव TW नि भाइस प्रेसिडेन्ट फाइमन फजेल तेबो MLA सार पाथालाल जमातिया बनंगु निनि आसक थायन फाइमन फजेल दिनैसिनो एक्चुअली सौंकी ब्लक कमिटी TW लांने गुवारा लांने जतो खराब TW लांने एक्चुअली सौंकी TW लांने मैडम मोरे हाथे बोलवा लांने मैडम दिले लांने हुआग्राके हामबाय दिनै मिडिया ता पक्तंग पुइलानो चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट कताल चिनि मैडम डोलिनो ताइ भाइस प्रेसिडेंट बेलाके हामबाय बारि काम माले नरक साइकानो बिसि दिलिंगा कुब्रकनो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जों कताल गरम याफार मानि डिक्लेयार मानि गुमति डिस्ट्रिक्ट नि ब्रक खरकनि प्रेसिडेंट बे भाइस प्रेसिडेंट याबा आं सेंट्रल कमिटी नि प्रेसिडेंट न ताइ आनि टीम न ब्रक पुइला प्रेजेंट खालायका जे ब्लक कमिटी ओमपी 41 ओमपी नगर ब्लक कमिटी नि प्रेसिडेंट तिनि कलिजा कलय जमातिया कोनो तिनि प्रेसिडेंट संगिरिका ओ प्रोग्राम सालसानि कायसा सेमिनार चिनि TWF नि वन डे सेमिनार अरो जों खाइलेमानि ओ जागावनो कायसा नायथावथाव प्रोग्राम TWF रक खा थांजाजा खा बासाजा ताबुक माइरानो निजरा हुगो थाना निजरा हुगने मिखतों थाइखतों तुबुवै फालु कमला कायनाय रक तंगु आबरो कमला रक खागै फालना निजरा हाइपानोसे TWF नि मीटिंग हंगाय बुबाग्रानि बदल TWF नि मीटिंग हंगाय आबोताय के भावनबा आसुगै तंमाइया सामुंगिया गनिनो खिबिपानो तिनि अरो फायै चिनि बुखुकजों जोंनो लगिरिखा बुबाग्रानो लगिरिखा आबुनि बागै जों बेलायखेना खा थम थम बुसकांग गुमति डिस्ट्रिक्ट नि बिसिंग खबजाक ओमपी विधानसभा केन्द्रनि ओमपी ब्लक नि TWF रक बेलायखेना फान कराकनाय बेलायखेना बंनि संगठन कराकनाय ने आं आशा खायो जों तिनि प्रेसिडेंट मानखा आबुनि यागलो ब्रकनि पुनांगो कमिटि नाय अरो दायित्व दङ चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट भाइस प्रेसिडेंट ब्रक सामुं खायनाय बेबाकनो अ डिस्ट्रिक्ट नि आबुनि बागै ब्रकनो बेलाके हामबाय ताइ नेक्स्ट टाइमो ताइ गोबां चिनि ब्लक कमिटि खानानै दंख अ डिस्ट्रिक्ट नि बिसिंबो आजागारगोबो खाजाकनाय आबो नरक नुगुइ दंनाय चिनि TWF ब्रक संगठन बो हायके खाय जों त्रिपुरा राज्यनि त्रिपुराजों बुरि रक ताइ आसुगुइ दंया त्रिपुराजों बुरि रक ताबुक राजनैतिकगतभाबे सचेतनखा जों थैयासाक बुबाग्रानि लगिव न तंनाय बुबाग्रानो जों किटिंगै जों लगिरिवै थांनाय बुबाग्रा चिनि त्रिपुरा सानि बागै जोंनो चिमि साबाया सामुं जोंनो रिकलांनाय आबो हंगा चिनि हानि अधिकार न जतन से कतर ताइ गोबां अधिकार दं आबो बेबाक न बुबाग्रा जोंनो रिनाय जों TWF रक पुइतु खलायो आबोनि बागैनो जों TWF रक सारा त्रिपुरा राज्य कुनो राजनैतिक दल अबाहाय आसुक बुरि रक उर बदल खायै मिसिल मिटिंग अंखरो कमिटि खायमानो जों नुग्याको थियाबा त्रिपुरा हास्तिनि ताबुक TWF रक असुक फानकरा आगामी दिनो ताइ बकरा नाय आं आशा खायो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बाय भाइस प्रेसिडेंट तंगनो चिनि मैडम डोली बाय मैडम आती
hingkai ora central committee ni bo ani vice president Kajol Rupini GS Mary Deborma assistant cashier Rita Deborma joto pai mandak khajani mo thaigo khaija khatin no to tini ompi town holo obo khlaijaka ompi block committee taw wan so tini conference khaimene bisni bus kango ti WF ni je ompi nogoro ago khale na bahai buwa rano bus to kisu banai himboro buba grana belaikan coba na karon obo to STC plus obo kaisa bial bibato jaga ang saimano ompi ho belaikan hill area kaisa kami bete kaisa kami juga khainen belaikan kostongbu oro gono bosoti haibano se tini jebabe chini bukuk chong khaikya abo belaikan sing ambai ri bodi pop pipeline agami dino borok block committee district committee to punango khainai no chini regional committee khainai primary committee khainai teibu kerak nai hini sing asa khayu tai abo punango committee khaibe ke sing oro jonosabha khainai chini asa to e kaisa sung medal bus kang robo chini ni hunui buwa ni bisni sama khnamani taw ma tong bus kang bisi election ngai na ngya tam ngya tong nai bisi election mas ma khainai abo put declare dikha bisi election to ngai no bisi election ngya hangkai bahai ke edisi election ngai ba tongmono bisi election khayang kendro ni ti dalwe ni bukhak tui tamu step na jangai sing to sing aso tong nai jajja sing to ro nijini bahok pungna ni bagi phaya sing ora dopani bagi সংগ্রাম khainani dopani bagi andolan khainani chini man khai chini odikar no जों नाहानानि बागैसो कारण ताबो बोसों बनसि तंगि तंगि से इलेक्शन खायजेन बागै फाइनान्स कमिशननि रां हाबबाया बिसिव चिनि तिप्रासारक जों वालाय बुलाय तगलाय मासे माननिया थकिउन गोबां मा जागाव थकिउइ तलांगो मेम्बारशिप खायरिव बोखाबाय थांगिया ताताल थकिउइ तालांमान आबनि बागै नांगान बुकु संनो सानामो जों चिनि मेम्बारशिप अलरेडि सबायजाक अफलाइन एबं अनलाइन चिनि मेम्बारशिप खायनाय नरा उसकां मनुखना हाइन हाइ फुसाताय गलायो उसकांगो कायसा चिनि TWF सेंट्रल कमिटी एडवाइजरी कमिटी मेम्बर चिनि बुकु गौतमी राय बखरकसा आगरतला शहर कृष्णनगरनि बिनि नगो थांगैसे मेम्बारशिप खायरिबो बनो अथच बसियानि बागै बिनि मोबाइल नाहारि बनो फाचा खायरिसिका बनो अन्नानो कक ताताल सावै आबाइनो ताताल कुनो दिनो हरन कुन दिनो सुइतनि मायालायो ने आं साव ताई कयेकदिनि परे खायनो नुखनाबले नर बबो खाबाय थांगिनि बागै सिनि गाना आसुजा चिनि प्रोग्राम चिनि गाना आसुगैनो बो स्पीच बरिका प्लस मीडिया रंनि बसका मकक साका बो जोंबायनो दं अथच जोंबाय गरि ख्या हनै थगिखो अबा हाय ताताल कक साइ तातालांदि बरकनो सय खाबाय हामजागै हायदि जेकुनु दल जोंखाय खाबाय हामजागनाय रंनो तुबो केबनो जबरदस्ती ननो नगरिनाय ननो रेगा सामुं दिनाय ननो बाता मान्दि दिनाय नि जों केबनो तुबिया नों दफाना हामजाखाय जों बाय सामुं खायफै जों अकक TWF